नोंखौ जे ससियेल मिडिया फेसबुक इउटुब बाव नोंखौ नुदोंमोन जे UPPL नि जानानै गोबां केम्पेइन खालायदों गोबां मानसिफोरनो मिजिं होदोंमोन दिनै नों मा गोसोयै BPF आव फैफिनखो मा मिजिं दंमोन UPPL आव नोंहा आच्छा जाय हक आं खुलुमग्रोबाय आरो बयबो रायजो राजाफोरखौ खुलुमहरनाय जाबाय मोजां खोथाखौनो सोंजानाय बायदि मोनबाय आरो बिदि सोंजानायनि थाखाय जोबोद मोजां मोनबाय मानोना आङो बिनि फिननायखौ माबोरै होनो रायजो राजानो बोरै खिथानो लामा मोना जादोंमोन दा नोंनि सोंनायजों मानसिफोरनो खिथानो थाखाय फोरमायनो थाखाय खाबु होनाय बायदि जाबाय मोनबाय आं खाबुखौ नोंगौ आङो थांनाय बार UPPL खौ बिराद माने सापर्ट खालामदोंमोन एसे एकदम माने गोसो गोरबोजोंनो आरो सापर्ट खालामनायनि खारना जाहैबाय बै समाव माबा जाबायना BTR एकर्ड दा BTR एकर्डखौनो आं माबा मोनसे बिराद गिदिर मोनबाय बर'आ माबा मोनसे जाबाय बेबायदि आङो सानदोंमोन BTR एकर्ड मानि दाउला गेसेरनाय जाबाय माने बर'फोरनि बे खोमसि खोमलाव अमाबैसा हरबादि अबस्था गाज्रि अबस्था मालायफोरजों सोबख'जानाय थगायजानाय फानजानाय बेफोरबायदि गिलुंफोरनिफ्राय जोङो बारग'सिगोन सोरांनाय बायदि जासिगोन बै अमाबैसाफोरा जोंनि दुखु खस्थ'नि अमाबैसाफोरा जोब्बाय होननानै आं सानदोंमोन आरो बेनिखायनो आङो UPPL खौनो सापर्ट खालामदोंमोन आरो मारै सापर्ट खालामा जाबावनो आंबो बिदि सानबाय आरो गावसोरबो सागानगिरिफ्रा जेनेबा हनै लरेन्स इस्लारिमोन प्रमद बर'मोन बिसोरबो बुंबाय बिराद गिदिर जिनिस मोनबायलायनो माने BTR सोदोबानो बिराद गिदिरनो आलादा रायजोनि एसेबो खम नङा होनजाबायना आलादा रायजोनि एसेबो खम नङानो आरो आलादा रायजोनि एसेबो खम नङैखायनो मुलुगनि इन्टेलेक्सुवेलफ्रानो मुलुगनि स्कलारफ्रानो गावसोरखौ बिराद बुद्धिमानि खामानि मावबाय होननानै बिराद बाख्नायदों जाहैदों बेखौलाय नोंसोर नुखाजोबदोंना बयबो नुजोबदों बिसोर मेल मिटिंफ्रावबो बिदिखौ फोसावदों दा बेबायदि होनबाय नंगौ नंबाय आंबो जाम्बा जेबो रोंजोबा जाहैबाय नालाय होमब्लालाय सेपारेट स्टेटनि आलादा रायजोनि एसेबो खम नङाब्ला मुलुगनि माबाफ्रानो इन्टेलेक्सुवेलफ्रानो बाख्नायलायनाय जाबायब्ला बेखौ सापर्ट होआब्ला सोरखौ सापर्ट होबावनो नैबेबायदि मोनसे आङो सानबाय अंक खालामबाय आरोखि गोसोआव आरोखि दा नेयै नुबाय बहा आलादा माबानि मा होनो आलादा रायजोनि बहा खम नङा एकदम सेसखासो दिनै जोंनि एथ' थै गारनानै गोलोमदै गारनानै जिउ गारनानै जोंहा हाग्रामा सारमोनहा लाबोनाय BTC नि जे पावार फांसनमोन बेखौनो दाइलुटसो खालामना लांबाय माने गैया खालामना लांजोबबाय लेथेर फिथेर खालामजोबबाय दिनै गिथाव बाथाव माने अबस्थायाव दङ बर' हारिया BTR एकर्डजों सिखारखौनो लायासै खिन्थु नंथारगौ दा आं बुंनायाथ' आं जाम्बा मानसि बुंनाय जाबाय जेनेबा जनि थिखादारानो सानसेखालि बिराद थख' बुंदों जे दाइलुट जाबाय जाय मानसिया BTC आव माबाबो जादोंमोन ना मा होनोमोनलाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि जादों बेखि नंखायखौ बुंदों नामा आरो बेनि बुंनायखौ माने एसेबां माने दान्थे बिदान्थे खालामाखै बिसोर बुंदोंथ' बे सानसेखालि पेपारावनो सेस खालामबाय होननानै आरो नोंनियाबो नंगौ आरो दिनै नायदो कन्ट्रेक्टरफोरनि खोथाखौनो बुंदो कन्ट्रेक्टरफ्रानो दा बड'लेण्डआव गैला मिथिबाय खौथि थाखानि गासिबो बाहेरानि गुवाहाटीनि दङ बबेबा UPनि दङ दिल्लीनि दङ बबेबा माने बिसोरसो मावो खौथिनि साप्लाइनि खामानिनो मानिबा खामानिनो सेस दा सेस बड'लेण्डनि बाहेरायाव लांफिनजोबो फैसाखौ आरो मोनसे खोथा खोनादोंमोन मिथिबाय BTCआवलायनो उदां बर'आ बिराद गिदिर खामानि मावदों सानफ्रोमबो BTC अफिसाव बिल लायबाय थायो होननानै मानसिफ्रा बुंसोलायदों बे मेथाइ खनफैयोबा बहाबा दा मेथाइ खननायाव होनो बे उदां बर'आ BTCआव बिराद फाइल खारदोंमोनलै बिराद गिदिर कन्ट्रेक्टर जाबाय दा ना साख्रिसो मोनबाय नामा होननानै बुंसोलायो उनाव थानानै नोंहाथ' स्टेजआव थाबाय नालाय नोंनि सिगाङाव बुंहैला उनाव थाग्राफ्रा बुङो आरो दा बिसोर अनुमानजों बुंनाय जाबाय थांनायाबा नंगौ BTC आव आं थांबाय थायो मोनगौबा मोनगौ आरोखि रसा नांनाय मानसि नालाय माबा मोनगोन मोनसिगोन बादि माने बिनांगौबो जाबायना खिन्थु गैया आरोखि एकदम माने आङो गामलानि अनाल'फोरनि बायदि जाबाय थादों मोनसे जायनि थाखायनो आं सानसेखालि एकदम गथ'फोरनि कलेज फिस माबा फिस होनो हायै
फिसाजोफोरनाव फिसालाफोरनाव थांनो हायो लाजिनानै कलेजफोराव बिदि जानाय हाग्रामा सारा बानस'हरदों बे मिथिनानै खोनानाय मोनसे जेव बिदि मोनबायब्लालाय आङो लाख लाख थाखा मोनबायब्लालाय आं लाजिसिंसिं बे हाग्रामानि सारनि खाथियाव मानो थांनांगौ एकदम बेफोर नंखाया अनुमानजों बुंलाबायनाय नङाबा खायसेनाबा बुंनो लुबैनानै बुंनाय दाय होनांसिगौ नालाय जेनगोनखौ गिहरनायबो जाबाय नालाय मानसिफोरा बे रोखोम आरोखि दा जेबो गैया आरो दिनै बिराद आंनि बेखौबो मुगैयो दानि एबसु गोदोनि एबसु एकदम जालिया दिनै हाग्रामा सारखौ खौसे जानो बे लेंबाय थायो दिफेन बर' एकदम सेसखा नोङो एखमबा सोरबा दिलीप सयखियाजों केम्पेन ओंखारलांफायो इलेक्सनाव हेलिकप्टार गाखोफायो सोरबा माबाजों हनै मा होनोमोनलाय भुपेन मा होनोमोनलाय ब्रा प्रमद बर' बेजों नोङो इउपिपिएलजोंनो गुलि केम्पेन खालामखायो बिसोरजों थाफानानै नोङो हाग्रामा सारखौ फै खौसे जानांगौ होनब्ला बे जागोन नामा बे गाव थिग जानांगोन ना गाव गेजेराव थाग्रोनानै गाव निउट्रेल जागोन बेबायदि जाम्बा माने संग्रायाव उन्दुग्रा मोनबाय आरोखि माबाखौ जोंनि माबा हाग्रामा सारखौ बे जाम्बा संग्रायाव उन्दुग्रा बे बुजिया नामा बे अयनाय ना लाजिनांगौ बबेबा मोनसे माबाखौ मा होनो बबेबा मोनसे मैला गोनां मुवाखौ फुगारनोब्ला मा जायो मोजां जिजों फुगारनांगौ ना फुगारनांगौ गाज्रि जिजों फुगारोब्ला मा जायो बे मैला नांफिनो उपेनना बिदि माबाया मा होनलाय दिपेनना बिदि जादों गावनो मोजां नङा फाग्ला बे सासे दावहारुलै माबाया हाग्रा सारा मोनथिबाय हाग्रा बंग्रा हाजो हाला हाखर हाला लुवा दाउखा बिराद थाबोनांनाय मानसि आंबो जोंबो बयबो बै समनि हमजाबोदों जेल जाबोनांदों बुजादों बिराद खस्थ'जों बिराद मानसि गावजादों थैदों गोलोमदै गारनांदों माबादों बिदिजों मोननायसो हाग्रामा सारा बे फाग्लानि नङा बे सासे दावहारुसो सासे दावहारु बे नोंनि बायदि बे दानि बे फाग्लानि बे प्रमदमोननि लरेन्समोननि बे मा होनो हाइवे बन्द' खालामलाहैनाय माबा रेलवे बन्द' खालामहैनाय माबा फिथा हमलायनानै जायो घुगुनि संलायनानै जायो एस्कर्ट लागुलायो दावदै रुनानै जागुलायो बेबायदि नङाथ' गोदो टाउनाव फैहामोन हाइरडआव हमबा सौलायाखैमोनबा माथो बे रोखोम आर्टिफिसियेल थगायबोनायखौ आङो हमबोनो हाबोबाय थाखादोंमोन ओमफ्राय नै दा हमनो हाथारनानै आङो माबा जाबाय दावहारुलै माबाया जेब्ला 2020आव प्रमद बर'आ इउपिपिएल जानानै इलेक्सन गेलेबाय केम्पेइनाव होनदोंमोन जोंबो खोनादों जे गासिबो न'खराव वान भट वान जब होनाखैमोनबा फाग्ला बिनि खोथाखौ लायो मा होना एखमबा सोरबा मिनिस्टारनि लांगाव पास नोंनो थांनो होनलाबायो पास नोंना थैगोन आं आखरे माबा जायाब्ला इमप्लिमेन्ट जायाबा मायाबा होनलाबायनाय आरो आङो रायजो मोनाबा जिराया आङो माबा इएम जानो माबा मिनिस्टार जानो माबा जानो आं दावहा नाङाखै आन्दलन खालामाखै मा होनो मोनसेबो नङा थगायनाय बे जे बुङो बिसोर न' बड'लेण्ड न' रेस्ट गोरबोजों मा बुङो बिसोरलाय न' थगायनाय न' रेस्ट बिदिसो जादों बिसोरना बिदिसोमोन एकदम मेगन साथारनाय बिराद मोनजाबाय मालाय हनै गारि घोड़ा जाबाय न' बां जाबाय माबाफोरना बिफेफोरना माबाना खालि फैसानिसो बिसोरना बेक्ति सार्थनिसो होनबाथ' बिराद अननाय जाबाय अयनाय दा ओरैबायदि जादों सोरबा मालखौ जादों होननाय बे 4 बोसोरावनो 4.5 बोसोरावनो माने सियारला नुलाहरजोबो बिदि जायो बेनो जाबाय हारि अनफरि बेनो जाबाय हारिखौ सिबिनो ओंखारनाय आं नामफोरखौ मुंख'लासो आरो ओरैबायदि प्रमदा नोंथ' एबसुआव नोङो प्रेसिडेन्टशिपखौ मोननांगौबा प्रेसिडेन्ट जानांगौब्ला बिए पास जानांगौमोन होनबा दाथ' बयबो मोनसेखौ बिए पास जानाय नङा एमए पासनि सार्टिफिकेटआ बबेबा बानाव ना बबेबा गोमादों बेबा बोरै बासायना थाखो पिअ पासनि माबायाबा बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय सासेना सेक्रेटारिना आं लाजिफोनांनो गोसो गैला बेनि लेखाखौ सासेनालै लरेन्सना नुख्रुं बुंजोबसो दा बिसोरनो सेन्ट्रेल एबसुनि लिडार जाबोबाय कमलाजी सिंह जातीय संगठन खालि जातीय संगठन होनो मालायना बे जातीय संगठन नङा दस्राफोरना बेफोरबायदि आं बुंनायखौ बुंफ्लांलायलांबाय आङो रग' बुंबासो जुदि दरखार जाबा रग' बुंनो हाबावोसो आङो दुखु मोनदों आङो खारन आंबो
साख्रि बाख्रि गारनानै फैनानै आन्दलन बारसोमबोनाय मानसि दिनै हाग्रामा महिलाया सोरजों दाजानाय जोंनि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों दाजानायसो बेनो माबानाय बिनि बोसोनखौ लानानैनो बियो नांसोमदों जिउ दान होदों मिथिबाय दानि बायदि बियो आर्टिफिसियेल मिथिबाय दा आंखौ सैया जानो हासिगौ बिदि बुंलानायखौ मिथिबाय सैयाबा सैया खिन्थु सैथो खोथाखौ बुंनाया बे कर्तब्यथारना ओमफ्राय सैथो खोथाखौ बुंदों माबा खोथा सोंबावसां दे दाथ' नोङो बिटिएफआव हाबनानै गोबां मोनबा डिस्ट्रिक्टखौ गिदिंबाय दा बिनि दोहौखौ नों मोनबाय थारैनो बिटिएफआ पेपाराव मेजरिटि जानानै गभर्नमेन्ट जागोन एकदम